नै सिंसा हेल' खेमसिजों हाजानो नागिरदों नै खेमसिजों भिडिअ खालामहैनायनि गुड मर्निं लोगोफोर दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायहरनाय जालायबाय आरो जोङो दिनै थरायना मोनना दंफैयो मैयायो जों भुटानाव थांनायमोन आरो ओमफ्राय भुटाननिफ्रायनो जों थांनायाव एसे लेट जाखादों नालाय सातथायावसो थांखादों खोमादां जों भुटानाव ओमफ्राय फैफिननायावहाय 11ता साराय 11टाफ्राव ओंखारबोनाय जादों खोमा जोङो भुटाननिफ्राय आरो न' फारसे फैनायाव बेनिफ्राय न' मोनहां मा जाखो अखाया ओरैबायदि हानानै होबाय ओमफ्राय अखायाबो खन्द'-खन्द'ल' हादों आरो अबावबा जायगायावल' हादों अबावबा जायगायाव गैया ओमफ्राय बिदिनो फैनानै बिसिनि न' मोनहां होबाय आरोबाव गोसासिन हानाया द्राम-द्रामनो ओमफ्राय सालायग्राफ्रा थिंख्लाब ओमफ्राय जोंहा धनिस्काजों आंजों ओमफ्राय इस्रानि किटिनि फिसालाजों बारा सियासै आरो जा गाखोग्रा नालाय ओमफ्राय जोङो अखाया बारा हानायखाय बिदिनो सोरनिबा दखान फिसायाव दसे थाथ'बाय आरो बांद्राय हागोन अखाया होननानै ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो अखाया एसे गेसें जानानै फैबाय आरो फैनानै जोङो न'आव 2ता जाफैबाय न' मोनफैनाय लोगो इसिनाव फरायना मोननाव ओमफ्राय न' मोनफैनानै दानाथ' ओंखाम जाखायाखै नालाय ओंखाम ओंख्रि संब्रबबाय जाबाय थोरसि सुबाय ओमफ्राय थोरसि सुनायजों माजों मा जाखो 3ता जाहैबाय जानाय लोंनायजों जाखां लोंखां ओमफ्रायसो मेगना रागुलायबाय आरो उन्दुनो ओंखारनायानो आरो उन्दुनो ओंखारि जानानै ओमफ्राय दसे आरो मबाइल थुनानैसो उन्दुनो हाबाय जाय फारा-फारि उन्दुबाय ओमफ्राय जाय उन्दुनो ओंखारग्रा उन्दुदों इसोरथ' मारा मोना होबाय उन्दुनाया जों थोरसि सुनायखौ पात्ता गैया इसोरो उन्दुनो ओंखारनानै गारि सालायनायबो जाबाय नालाय मेंनानै ओमफ्राय दायो नै दिनै थरायनाया मा संदों बैयाव ओंखाम संग्रायाव देखायहैनां नोंथांमोननो जोङो दुगैखांबाय ओमफ्रायो खर' सर' लोबजोबना लाबाय आरो एखे धुला बेरायनानै हाद्रि जाजोबखादोंमोन ओमफ्राय अखा सिजानानैनो दुगैनाय बायदि जाखाबाय मैया रावबो दुगैयासै आरो र' मा खालामदों नायहैनां बिसोरखौ ओमफ्राय नायलाय मारामनि फिसाजोआ ओमफ्राय मा जाखो बियो सिङावसो थाहैनानै लिरनाय लेखा लिरसोदों लेखा लिरनाया मानसिसो थावेल आं फोरानहैदोंसो फालिसो र' बिसोरो मा मावदों नायहैनां मा नायनानै मिनिदों हो मा नायनानै मिनिदों मा जादों एकदमबारे संनाय खावनायनि लाहार फाहार जागासिनो आरो इथिंजाय गांगा टप्पाया नै अमा बेदरखौ इसे हांनो आयु बिदिसो जादों काहानिया जारलासो बे ओइ आंथ' जाखाया आं जाखाया नै अमासो बासायबाय आङो होमबाबोथ' सुफिनबायना सुफिननानैसो फोरानदों नै संग्राफ्रा नै साफा नुबाय नै दासो जाद ना मोनसे घटना सोरो थफाया औ जानला मोनला आयो सिसि केमेरा थानायाव नै गोजान नायगासिनोहाय नै रानिया बेलेग जादों माव आरो जा जेबो नङा बिराद मावनो हाखायो इसोर सानै मानसिया ओमफ्राय बेजोंथ' हास्लाबखाया आङो आयु माला हायाबाबो हानांगौ जायो ने बयबो हाखायो माजों संगोन माजों अरजों अबाव थांजोबखो इसोरो हौवा माखा दासो दुगैखांदों नै बिथाङा आयु मोलेले नुदोंहाय ओइ नै अमा बेदर फोरानदों मालाय इसोरा अमा बेदर मारामाथ' मिथियाखै अमा बेदरखौ मिथियाखै मारामा अबाव मोनगोन माथो होनबालाय दैमानि ओरैहाय बारज'बोनाय ना सलबो दङ ना सल खावै मोनगोन दा बोनहैगोन र'
Iya kelajubku sih kelajubku nyimun mbak. Mar gulbab mono. ओमफ्राय जेबो होना सारनाय नुदों इयाव रायजोंसो माबा सरकारिसो लामा. ओरैजा नै जोंहा गांगा थफाया अमा बेदर एवगासिनो मावनाय दांनायाव बिराद मुखुब बियो मोजां नुदों ओरैजा अमा मेजेमाबो रोसो रोसो नै हागौ बेबायदि सोरबा मावनो गरम बोथोराव गोलोम बोथोराव नै मोननायखासो मोननाय थरायनाया बेफोरबायदिसो जानांगौ हौवाफ्रा मावथिनो ना मा होनो आयै ओमफ्राय आं हौवाया ना आयै फिसालाया ओमफ्राय दा हौवाया उखैदों जाहैबाय ना आंथ' जाग्राल' जेबो मावाखै आङो नायग्राल'सो नै सिंसाहालाय ओइ खेमसिजों हाजानो नागिरदों नै खेमसिजों भिडिअ खालामहैनायनि खेमसिजों बिबारा जि मोजां हाख्लाबना हर बेखौ हाख्लाबना हर मालाय खामानि मावना डिस्टार्ब खालामहैदों इयो मानि बियो लागाव आंखौ गारखुनानै हख्लायगासिनो माथो नोंसोरो अ तनिष्कायाबो जाग्रोबाय माथो तनिष्का मा ओंख्रि हा मामि सिदोब जि मोजांनो लगायना होबाय आङो संख्रिजों लागाव नै सिनायजाबो जाबाय जोंहा गोथाव ना राजा सिदोबथार ना ओंखामा आथा गोनां बायदिलाय लागावगासिनो हा गोथां जालायबाय नामा ओंखामा एसे सोरोमोबाव मा ओंख्रि संख्रा जाथ'बायनाया थ'बायना नै अमाजों मा आलु बिलाहि मटर सब मिक्स लागाव खेबसेनो अल राइट गाइस दे माबाफोर बुंहरदो बेसारा एकदम खामानि मावनानै मेंग्लिजोब्बाय गोरानजों गिसिजों सब सिजोब्बाय हेन्डसाम नुथारदोंथ' हा मायो मा जोंनो खुरबाय ओंखाम नामा हा ओंखाम खुरबाय नामा एभरिवान दे मन'दो मन'नानै टेस्टखौ बुंबानो जाबाय मिथिया मन'नानै टेस्टखौ बुंबानो जाबाय everyone hey फानलु खौरां नै everyone फानलु गथाखौ जागोन ना नोङो दांलायबाय दङ सा मैया अ फुनानै दे माबा इखौ जाफ्लादोसो संदो इखो जाफ्लानो सङाखै दे ओरैनो उदैखौ थगायना लादों इस मानि डाबल मवा दायो जागौ जालाब्रा डाबल जाया थांनानै जाबाय मोनाखैयानो बेदरानो एख'आनो इखौ जाग्रोनोसो बानायदों फैनायखाय जादोब्रा जादो मा जादों ओंखामा मा जादों मेगन थायाबा बोरै नुनानै माजों नायनानै जागोन मेगन थाखानांगौ माथो गासै मोनसे बारा मोनबाय गोथाव नङाबाबो गोथाव मोनखानांसिगोन गोथाव होनाबा माथो बाराबाना गोथाव जायाखै होनबाना सिरि सिरि जाखासो दा बाराबा ओंखाम थोरसि गारना गारनांगोनबो नैखिजा जोंहा नै ना सुबासिनायाव मुखुबथार बिथाङा जोंहा जाखांबाय दा बिस्रा नै दासो जागासिनो दङ बालाबगासे जालायबाय गोथाव जादोंना जायाखै आब' गोथाव ना लगाव मच्छी
ओमफ्राय थरायना ओंखाम माबा नोंलाय मा जादों बेदर लाखुमादों जोङो ना ओमफ्राय बे गुलगुला मा बुस्थु बिलाय गोजा गोजाया बियो Iya. Alo. Mana nih alo? बानलु थबसा जाख'गासिनो हामफाया नै मालाय संनाय होजोब खेबसेनो जोब मालाय जायो नामा बियो गोथाव फानलुआ Ini udah lu ganti. गोथाव फानलुआ Saya nanya. मा फानलु जानो हाया नामा आं गायदोंमोनलै साया आंनि मोनबायो ओरैबायदि अखा हाबाय नै महिलारि लाहानाव जि सुब्लुंबाय दहाय फुङाव ओमफ्राय सिजोबबायसो बिथिंनिखौल' थिखोबाय आङो ओमफ्राय आं जि थिखोनाय समावहाय अखाया हागाफिनबायमोन आरो ओमफ्राय है अखा हागासिगोन बे दा थिखोलाय लामलाय दिगदार जागोन होननानै आं माखासेखौ थिखोआसै सिजोबबायसो अखाया दाना ओमफ्राय ओंखाम जाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय इयाव बे समावनो अखाया होफिनबाय हानाया नै एखेजा जि माखासेया इयावल' फोदों सोरबा सोरबा दं अखा हादों अखा एम्बु मोनजागोन ना मोनजाया थां नागिरदो थां है आं हरावबा जायाहाय एम्बुखौ सानावसो जागोन ओमफ्राय एखेजा जोंहा ओंख्रि संगासिनो नै जोंना बिब'आ किउटथारलै नै हारसा बायदिखा नालाय Saudara bayi ओइ सावथाल नङा जि साइस नुयो आङो sini. माबायाव रियेलाव साबसिनथार ओमफ्राय एखेजा नै बयलार भाजा एवगासिनो बिथाङा Oke, mobile gua batas zakanya, di mobile gua. बेनो मा होनगोन बेखौ दा खामानियानो बेनोबा Oh, ini ya. अ संनायजों लोगोसे जानायजों लोगोसे बेसो जाहोयो बेनो जाहोयो मबाइलखौ थुफालासिनो ओरैनो दोनजायो जोलैनो बेसो जाहोयो दा Mobile gua bawa menjadi अ बे मबाइला नै बेखौ लेंनानै लाबोदों मबाइला बेसो लाबोदों ओरैजा दं नै बिगुमाया जोंना ओंखाम बोथिसे जाखांलायबाय आरो संलायबाय सं आरो जा अखायाबो ओरैबायदि मजा हागासिनो र' ओमफ्राय एखिजा मा संदों अनलाजों लकेल दाउ दा नांलायसो इमान गरमाव ओंखाम संनायनि खोथा जाखांबाय आरो सानसे साननै जालायनो थाखाय संना दोननायजों माने ओमफ्राय दा जाबाय थानोसै ने जाला माबानो संदों नैखिजा अखा नुहुरलायसिनो गोजा नै नायनो अखा हागासिनोथार नै